भेन्सार स्कुलखौ लानानै गोबां क्रिटिकेल मोनसे सिटुएशन थेवबो बिटिआर ओनसोलनि भेन्सार स्कुल खिनिखौ अन्तत जोङो प्रभिन्सियलाइज खालामनो थाखाय 6.3 क्ल'जनि गेजेरजों नाजागासिनो दङ आरो अलरेडि आसाम सरकारनो जोङो मोनसे लिस्ट गथायबाय जेराव जेराव निड बेस गोनांथार दङ बेखौ नायनानै जोङो माखासे लिस्टखौ गथायबाय आरो बे लिस्टखौ जोङो अलरेडि मिजिंथिदों जे बिनिफ्रायनो फरायसालिफ्रा एप्रुभेल मोनगोन आरो प्रभिन्सियलाइज जागोन। मानगोनां सुनिलाल नार्जारी बिथांनि मुङाव टिपकाय हायार सेकेन्डारि स्कुलाव मोनसे स्पेस लेब दिनै बेखेवनाय जादों। सारा बिटिआरआव जोङो गं 10 स्पेस लेब माने फरायसाफोरनि थाखाय बेखेवनो थाखाय थिक खालामनाय जादोंमोन। दिनै थामथि कासिकट्रायाव सिन बसुमतारीनि मुङाव आरो ग्राहामपुराव मिथियास टुडुनि मुङाव आरो दिनै बेवहाय माने एनादार मोनसे जोङो स्पेस लेब टिपकाय हायार सेकेन्डारियाव बेखेवदों। बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि फरायसाफ्रा अख्राङाव जोङो सेटेलाइटखौ बोरैहाय बिरहोयो, अख्राङाव फ्लाइटआ बोरैहाय बिरो आरो गुबुन गुबुन जि सलार सिस्टेमखौ जों बोरैहाय स्टाडि खालामो बेखौ प्रेक्टिकेलि नायनो थाखाय माखासे मेसिन्सफोरखौ बेवहाय लाबोनाय जादों आरो बेजों जोंनि फरायसाफोरनि जि कनफिडेन्स बियो बारायगोन आरो बिसोरो साइन्स साबजेक्टखौ जेला फरायो गोबां जिनिसखौ फरायनो मोनो नाथाय बिथांमोना प्रेक्टिकेलि नुवा। दा नंखायनो बेवहाय बेखौ इनस्टल खालामनाय जादों। भूमिका स्पेस सेन्टार आरो लोगोसे इन्स्टिटिउसन आरो बिटिआर गभर्नमेन्टजों जयै बेखौ खालामनाय जादों। फैबाय थानाय समाव आङो मिजिंथिगोन जे बेबायदि गोबां साइन्स आरो टेक्न'लजिनि डेभेलपमेन्टनि माखासे इन्स्टिटिउसन जोङो लाबोबावनो हागोन आरो दिनैनि समाव बे जि स्पेस लेब बेवहाय बेखेवबाय बेवहाय टिपकाय हायार सेकेन्डारिनि फरायसा फरायसुलिल' नङा गुबुन गुबुन जायगानि खाथि खालानि एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुलनि फरायसाफ्राबो सेटारडे आरो सानडे सनिबार आरो देवबाराव फैनानै बे स्पेस लेबाव हाबफैनो हागोन। 6.3 दफानि भेन्सार स्कुलनि जेंनाफोरा भेन्सार स्कुलखौ लानानै गोबां क्रिटिकेल मोनसे सिटुएशन थेवबो बिटिआर ओनसोलनि भेन्सार स्कुल खिनिखौ अन्तत जोङो प्रभिन्सियलाइज खालामनो थाखाय 6.3 क्ल'जनि गेजेरजों नाजागासिनो दङ आरो अलरेडि आसाम सरकारनो जोङो मोनसे लिस्ट गथायबाय जेराव जेराव निड बेस गोनांथार दङ बेखौ नायनानै जोङो माखासे लिस्टखौ गथायबाय आरो बे लिस्टखौ जोङो अलरेडि मिजिंथिदों जे बिनिफ्रायनो फरायसालिफ्रा एप्रुभेल मोनगोन आरो प्रभिन्सियलाइज जागोन। बिटिआरआव मैया सार राजखान्थि गोदान दोलो जाबाय बेयाव आं बिथांमोननो गाहाम हामलायनाय बावदों। गणतन्त्र हादोराव राजखान्थि दोलोआ खुलि गोदान बानायनो हायो आरो बियो सोरबाया गाबोननो बन्द' जाफिनगोन। दा बे जायफ्रा गोदान दोलो बेयाव हान्जा मोनसे गोदानै स्टार्ट खालामदों दादों बिथांमोना दा आङो आंनि फारसेनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरदों जाहाथे बिथांमोनाबो जोंनि आइ आफा रायजो राजानि जेंनाफोरखौ लाना खामानि मावनो हायो, बिटिआर ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो हायो बे बिथिङाव बिथांमोना जाहाथे गोसो होगोन बिनि थाखाय आंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों।